हाय लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ आंनिफ्राय साबायखर बावहरनाय थालायबाय आरोना लोगोफोर। नै दिनै फुंजानो ओंख्रि ओंखाम संनायजों लोगोसे आंनि भिडिअखौबो स्टार्ट खालामबाय लोगोफोरनो। इयाव आङो दाउ बेदर एवगासिनो आरोना। दाउ बेदर मैया हरनिमोन आरो ओमफ्राय बेखौनो एवगासिनो दुन्दिया पियास बिलाइ होनानै। ओमफ्राय नै दा जाहांबाय गोदौगासिनो आरो नै एकदमबारे दाउला दाउ गिदिरा बारा गोथाव जायाहाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोसे गाइखेरखौबो आङो फुदुंफाखाबाय आरो ओंखामाथ' मोनखांखाबाय। नै ओंखामा कुकारावसो संनाय नालाय। ओमफ्राय आङो नै इयाव नै मा संबावदों दाउजों लोगोसे लाफा खारै संदों। ओमफ्राय नै बेयाव आलु मटर लगायनानै भाजि संबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि ओंख्रिया बेजोंनो जानोसै। ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ मा आरो देखायलांबावबाय थानो हायो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर। इन्टारेस्ट दंबा नायलांबाय थादो आरोना। जानो लाबायनो रेडि जाबाय आंनि ओंख्रिया मटर आलु भाजिया एसेल' लाबाय आरो। ओमफ्राय नै दाउ बेदरबो दंखायो नालाय दाउ बेदराव फिसाजोनि थाखाय रोसि एसे बोखांना दोनबाय। ओमफ्राय नै ओंखाम जानायानो लेथें फेथें। ओमफ्राय नै सासेया नेनोनो हालानो आंखौ। ओमफ्राय दा गासिबो रेडि जाजोब्बाय जालायनोसै आरो मोनबाय नालाय जालाय खिलाय। फिसाजोखौ स्कुलाव दोनना फैखांलायबाय लोगोफोर। फैनानै आख' थांफिननो जालायबाय आरोना। मा होनो फिसाजोखौ थगायनानै गारबोथारबाय आरो जोंनो दरजा फांथेलांसै। न'आवबो रावबो गैला आरो जोंहा ओरैबायदि मानसिफोरा माने आलासि जानो थांबाय जोंहा बोराय बुरियाबो। ओमफ्राय दा फिसाजोखौ लायनो थांसै। ओमफ्राय दा दरजाफोरखौ मारिना गालांसै आरोना। ग्रिनसिन आरो मारिजोबना गालांनोसै उफाय गैला आरोना। एकदमबारे ओरैनो मारि फै एकदमबारे फिसाजोआ मा होनो फैनाङा मामि थांनाङा होनना ओमफ्राय थगायनानै गारबोबाय जोङो। ओमफ्राय दा नाहरबाय दंना गाबबाय दं मिथिला आरो। ओमफ्राय दा दाउ हांसो खम नैफोराव सिलाजोबना दोनलायसिगोन आरोना। ओरैबायदि मानसि गैयाबाथ' दाउ अमा बोरमा माबायदि अबस्था खालामना दोनो। ओमफ्राय दा दरजाफोरखौ फांथे खालामना गालांनोसै उफायथ' गैला। बे जोंहानि बोरायखौ आं हारसिं थां होनना खोन्थादोंमोन आरोना। मानोथो सानै थांलायनांगौ होनना न'आवबो नेग्रा गैया होननानै। ओमफ्राय मानिया थांनो हायानो आरो। ओमफ्राय दा दरजा मारिजोबनानै थांनोसै साबि मारिना गालांसैलै बोरमाया न' सिङाव हाबनो नागिरो बोरमानि थाखाय। दा दरजा मारिथेजोबना दोनसै आरो। ओमफ्राय दा फिसाजोनि कन्डिसना माबायदि जायो नायनोसै आरो। रागा जोङो ना मा जोङो थगायनासो गारबोनायनि खोथा नालाय। न'आव रावबो गैयिनि थाखाय मैयाबो बिराद नेनांदों आरोना। एकदमबारे लोगोफोर गैयिनि थाखायनो थायाखिसै। दा थांसै आरो इनि कन्डिसना मा जाना दङ। दा नै साबि तालाखौ मारिना थांसै आं उसुंखौबो। बार बारनायजों माजों नै दोमैलुलु। ओमफ्राय नै लोगोफोर सिलायानो जाना दाखोर जाजोब्बाय। ओमफ्राय नै जोंहाना हाथुरा लानानै मा खालामनो नागिरदों देला देसि फाख्रिखौबो दोथाबना गालांसै नामा। फाख्रिखौबो दोथाबना गालांसैनो लोगो फिसाजो लायनो थांनाया फाख्रि साख्रि दोथाबना गालांसैना आरो। ओमफ्राय दा मानसि गैयाबाथ' लोगोफोर न'नि कन्डिसनाथ' जि लेथ्रा जानानै थाखायो थाथोंसै आरोना। ओमफ्राय बारानो नै जि बारनानै माबायदि दाखोर जादों नै लोगोफोरा एकदमबारे सिलायानो अबस्था गैया आरो। दा मोनायावसो सिबगोन आङो। ओमफ्राय दायो दा मोननो जालायसिगोना बिराद दाखोर बिनि थाखायनो सिलाया दाखोर लामायाव बावजार बिबारनि थाखाय दाखोर। ओमफ्राय नै मा मावगोन मा मागोन मोनथारदों खोमा जोंहानि मानसिया नै गयसो गय बोराय अरनो हागोन नोंखो मोजांना गाज्रि बे गय बोरायखौ अरनो हागोन नोङो। मोजां जाखो आंहाथ' गय जाना गेससो जादों। गय जाया होननानै थाबाय ओमफ्राय नुनानै जानोसै होनना जाबाय गेस जाबाय आरो। ओमफ्राय नै सिखायानो गैला नामा नोंहा। सिखाया बौखाया बेहाय सिखा बौवा। ओमफ्राय हाथुराजों देख्रेबनायनि बे एम्फौ एनला जानायखौ माबानोसै ना मा जाखो बोरै जादों। नै मोनफैबाय जोंहा रानिया बिराद फुरथिथार आरोना। मालाय गाबाखैनो बोग्रि मोनजानानै जि फुरथि आरोना रागाबो जोङाखै। ओमफ्राय नै मालाय मेथाइखौनो मोनजाबाय थायो सानफ्रामबो 20 थाखा 20 थाखा 20 थाखा। मास्टारा मेदामा बिदिनो स्कुलाव थांबा मोनजाबाय थायो। बेखौनोसो माबालायदोंमोन नामा दे मा मेथाइ खोन्थादो। आयु नै मालाय मेथाइयाबो सानफ्रामबो। ओमफ्राय नै इया आखायावनो दाउआ बिदै दैना गालांबाय नै
सानजौफुनि फैनो मेथाइआ इदि मोनजाबोदों आरो लिलिपपबो ओमफ्रायो गथ'आ दुखु जायाखै आरोना बिराद फुरथि जि मिनिनानै ओंखारबोदों बिराद फुरथि इदि जानांगौ दे फुजोबदो एबार बिदिनो थाबाय थागोन ना इखौनो थाया होनलायलायो आरो खथ' लोगोफोर मोनो नै लाजिसिगोनथ' आरो नोंहासो लाजिनाय नंला ओमफ्राय नै दा ओंखाम उखैबायनो ओंखामनो रेडि खालामनोसै आङो दा नै जोंहानि फिसाजोखौ बाबु फिसा बायदि नुदों आरोना नै एकदमबारे बाबु फिसानि लंपेन्ट गाननानै नै मालाय या मालाय पकेटबो दंलायो बिफाया बायना है फुनाङा माथो दहायलाय गोजां दोननाय मानसिखौनो जि बेलेग नुखाबाय स्कुल गोदानाव थांनानै ना सना एकदमबारे नै मेथाइखौबो आंखौ मोनसेबो जानो होखाया ओमफ्राय नै आलु भाजि एवबाय आं बावना थादों आरोना फुङाव ओंख्रिखौनो हरनिखौसो जादोंमोन आरो जोंहा ओमफ्राय नै बियो दैनि दैखा दाखायाव मोनजासिगोन आरो आंहा मोनजागासिनो ओमफ्रायो नै इयाव गाइखेरानो गैला माने साहा लोंनो लुबैदोंमोन आरोना ओमफ्राय गैला साहा मोनलोंनाय नंला फाइनालि जिरसिगोन हाथाय सायो नै आइ लाभ इउ दे दा मोनबा जानोसै आरोना सना बेस्रा नैबे बिथाङा ओंखाम जानो होननानै दावदैखौबो जिरबायमोन अबाव दोनखो नै दावदैखौबो जिरबायमोन ओमफ्राय ओंखामानो नै ओंखामखौनो नायाखै आरो आङो ओमफ्राय नै दा संफिनबाय ओमफ्राय दहायबो ओंखाम जानो नागिरबाय ओंख्रियानो गैयिनि थाखाय आलु भाजिखौनो एवबाय आङो ओमफ्राय दा आलु भाजिया जासिगोन ओमफ्राय ओंखामाबो टेमासेल' बार' दसेनो मोनगौ र' बारा रागा जोंना ओमफ्रायो बिथाङा जि रागा जोंबाय आंखौ मा बालनि हिनजाव बेलाय ओंखाम जानो नागिरदों ओंखाम गैया मा गैया होननानै बेसिदा ओंखाम उखैबाय फिसाजोआबो स्कुलाव ओंखाम उखैदोंमोन दा संबाय आरो ना मोनजासिगोन नै फिसाजोआ हराव जाख'नो हायाखैमोन लोगोफोर दाउ फेन्दा बेखौनो आं एसे एवफिनबाय दहाय फुङाव जानो बावबाय आथुरजोंनो फुदुंगासिनो ओमफ्राय नै इयाव इसोरो नेनो हाला आरोना बेस्राफोरा जि ओंखाम उखैबाय बिफा फिसानै मालाय जाबाय दाउदै दैसे दाउ मासे आलु भाजि बिमाखौ दाउ मासे जाखो दाउदैया दाउ मासे ओंखारामोन हो दाउदैया दाउ मासे ओंखारामोन ओमफ्राय नै इयो ओंखामा एसे रग' सोरोमनांबावगौ आरोना ओमफ्राय एसे सोरोमनो होबावबाय आङो फिसाजोखौ जाखोदोसै आंबो एसे लुगैदोंमोन ना दाउखौ ससे ओमफ्राय दा आंनिया दे जा होबाय आङो ओमफ्राय नै आंना बेखौनो आं जानोसै आरोना आं दा दाउदै जानो बाथ'दों आरो र' मोनबाय आंनाबो फाइनालि मा औ मालाय नै गोमो जालायना दे जादो सना जाबाय मोनजाबाय सानजौफुनिखौ नै ना बाथोन सेफ्ले नागिरदों जोंहा हरनि पियाज सामब्राम बानलु हाइजें ओमफ्राय नै हांगासिनो ओमफ्राय मालाय चावमिन जागासिनो नै आंनोबा होदियासै मालाय गावहा आं माला जाखो आं मोनजायाखैनो ना सेफ्ले नागिरदों आङो सासे मैगं खामफ्लाय दुलदांदांगोन नोंनाव बिनानै जादो इयो ओइनो लाखाजोब्बाय ओमफ्राय दा